सरासति जानो नागारै उन्दैफोरनि बाहागखिनि फैलायगासिनो जों गामियाव नै बिसिनि बाहागखौ सेस जाजोबगोन जों नोंनिखौबो जागोन दोनलानिखौ जागोन बेना मा नाम होनदोंलाय दाब्ला बेना बेना नोंना बेना मा नाम रावबो खोन्थाया हा ए ओमफ्राय नैबे गेजेर नालाय नोंनालाय मारो हमको जिंदा मत छोड़ो सालो हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है ओइ हामाब्रा हामाब्रा दे ना ओइ नामा खोन्थालाय सोर मा नाम दे खोन्थालाय बेनालाय बेना दा बानना लायाखै बिसोर मारै होनगोन अ नै जाम्बाफोर जा साइज सारि गाननाय नोंसोर फसाया नुनानै मानो गावा फैनाय फसाय बिदिबे बैसोरलाय बै गथ'आ सोर नोंसोरथ' ओंखाम जानासो फैदों सरस्वती फुजा होनाया ओंखाम जाबोदों नैबेथ' माबाजों जाना फैदों अमाजों बिफाखौ अमा लांनाय नुदों ना ओमफ्राय दोनलाखौथ' दहाय बयलार लाबोनाय नुदोंमोन आं दोनलाखौ ओंखाम जाबाय थानाय नुदोंमोन आं बयलार बेदरजों नै जोंना हाथाइसाल' फैलायबाय हाथाइसाल' ओरै बिलाय ओइ मारै होनामोनलाय मारै होना माया गैलालै आबौ मासि डायलग गैलालै आबौ गैला तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं साथिबा गोजाना ओमफ्राय हालफुनाया गोसोनाय दंजोबो नै गासिनाबो नै बेना बे स्कुलनिनो दा स्कुलनि सारि गाननायफोरखौ आंनि मेकआप जागोनलायजोबबायब्रा एर फैलाया जा ओइ दोनला सेस जाजोब्बाय आरोखि ना ओरै जोंनि बै बिलन रिदिं रिजा न'सा फिसा बानायनाय नुहुरनाया एसामिस मिडियाम बानायनाय ओमफ्राय नैबे बर' मिडियाम बानायनाय आरोखि नै बिसोर थिख्ला थिख्लिफ्रा खामानि गैया बिसोर जानोल' फैदों ओंखायनो बिसिनि बाहागखौ जानो फैदों आं दिनै बिसिनि बाहागखौ जाना थांगोन नै फैजोब्बाय बेंफबजोब्बाय आसोलफ्रा बसफ्रा नोंसोरनि गेजेराव सोरलै बसआ साबास आयो होनबाथ' माबा मोनसे खामानि मावनोबाबोथ' बसनि पारमिसन लानांगोनलै नोंसोर नों गिखायाना बसखौ गिखायालै ना आयो नुबाय बेबायदि हायो नोंसोर हायो मा बुलायमोन नेरो नोंसोरलाय दाहाय फुजा जोबखांनानै सोर आखाइ हमनानै बैग्रि जागोन सोर आखाइ हमना बेरायगोन सोर आखाइ हमनानै बेरायनानै बैग्रि जागोन दा नैबे
सोर सोर ओमफ्राय लोगोफोर आंथ' भिडिअ लाबोनो हायाखै दामानि खालामना भिडिअ लाबोनो हायिनि खारनाव एगजाम जागासिनो नालाय एगजामनि थाखायनो भिडिअ लाबोनो हायाखै आरोखि ना सिथाथ'बाय एगजाम जानायनि थाखाय भिडिअ लाबोनो हायाखै ओमफ्राय एगजामाबो सरस्वती फुजा नालाय फरायग्रा मानसियाथ' बे फुजाखौ माबाजाया नालाय नागारजाया दा बुंस'योलै उन्दैफ्रा थाङासै कलेजाव हैयासै आं नै उन्दैफोरनि स्कुलावनो फैबाय गोदोनि स्कुलाव गोदो आं फरायग्रा स्कुलाव एलपि स्कुल एमइ स्कुलाव दा साथुफालै बियो नै बेनो ओमफ्राय लिडारा बेनो बिसिना लिडारा ओइ नोंसोर गासिनिबो लिडारा बेना हा बस होनलाय बेखौ बस होनलायसो बस होनो बस होनलाय साले का खोपड़ी तोड़ साले का ओइ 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 बैखौ सोर फसायखो देलाय होनलाय होनब्रा दे सानैबो आंनि बिब'सो जागोनबो दा फसायखा मा सानैबो आंनि बिब'सो बा नुबाय हिनजाव गुन्दाफोर मुदारु गोजा हिनजाव गुन्दा ओमफ्राय नैबे लास्टनिया नङा अबिनिया ओमफ्राय जोंना माबाया फैबाय परिहिता फैबाय दा लारफोर जाहांगासिनो आरोखिना साजायहांगासिनो नोंसिनि देखायना र' गासिबो ओंखार दरा नै जोंना साजायनाया जाहांगासिनो बानायगासिनो आरोखि बे मैयानिफ्रायनो मावफैदों बेस्रा सुमित मैयानिफ्रायनो देन्जार मावगासिनोलै नों जोंहा सावनो जिरायबाय आरोखि ना जिरायजोब्बाय ओरैजाय बयसफोरनि ओरैजाय गार्लसफोरनि जमा जाजोब्बाय बनाबो जाबखांबाय आरोखि दलथा र' अबाय जिराय जायो सेस जायगाफ्रानो गैला सोरबा सोरबा जायगाखौ मोनासै ओम नित्यं कल्याणं मंगलं देशं यदिष्ट भगवान मंगलाकानं हरि ओम माधव माधववासी माधव माधवैदि सुदे साधव सर्व सर्व कार्यसे माधवाय नमः ओम शंकर चक्र धारं विष्णु दिवजं पीतवासनं ब्रह्मे कर्मणां विष्णु स्मरन्ति मम विष्णु आंलायबाय बेहायबो बेहाय फार्स्ट सावगोरदो ओमफ्राय नैबाव सेकेन्ड सावदों ओमफ्राय नै जारोमोनजों एसे रायज्लायदों जारोमोनजों सोंलु सोंदों नैलै बायद'आ आब' गेमस्रि दे साबसक्राइब खालाम होनहर आंनि नायगिरि भिउवार्सफोरखौ आं होनलानोसो देलाय खारबायसो नोंनो होनदो आंनो बारा रोंलै बिदिखौ आंनाव कन्टेन्टआनो गैलै एकदम थुमखांबाय आरोखि ना जाखाना ओमफ्राय फटक लानो आंजों आं बिराद गिदिर इउटुबार ना ओंखायनो फटक ला बियो फटक लानो आंजों दे लाखिदो थाब दे लाफिनदो दे दा बैग्रि जाहैनोसैलाय जों दा माबायाव ओरै खोलाहा थांसै आरोखि ना बैग्रि जाहैनोसै दे ओमफ्राय आंखौ मोनसेल' सावदों नंगोन मोनसेल' मन्दपआवल' आवाज सावदों नंगोन मोननैयावबो सावदों आरोखि ना नै खोथाया बै गोजौनि गोसोम सोमा जाबाय बे मुरथि गोनां बे न' एकसालिया बायदि बानायनायाव सावनाय ओमफ्राय बहा थांनांगौ ओमफ्राय नैबे गोजाजाया जाबाय माबानि आवाथि सावनाय ना बे मोननै दं नालाय खोथाया ओमफ्राय दे हाय उनाव नायनोसै आंनि बडिगार्ड गोजारसिनाय गानफ्लाङो हा तो लोगों दिननि भिडिअ एसेनोसै बाय बाय